बिटिआर गोजोन गोरोबथा आरो क'क्राझार लकसभाखौ बे समाव उदां खालामनो थाखाय दिलीप सयकियानो भट होनो थाखाय एबसुआ खावलायदोंमोन। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव समाजारि बिजोङाव गोबां बाथ्रा दिलीप सयकियानो एबसुआ मा जाहोनाव बे समाव भट होनो थाखाय खावलायदोंमोन। बे समाव दिलीप सयकियानो मा जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव भट होनो थाखाय खावलायदोंमोन आरो बिथांमोनानो भट होनानै दिलीप सयकियाखौ देरहासार खालामदोंमोन होननानै समाजारि बिजोङाव गोबां बाथ्रा बुंनायनि सायाव फिन जाथाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां अबिद नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि थाखाय आरो क'क्राझार लकसभा जाय क'क्राझार लकसभाया गोलाव सम बे समाव गुबुन हारिनि एबा बर'नि दैदेनगिरि बिथां नबकुमार सरनियानि आवथानिफ्राय क'क्राझारखौ उदां खालामनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाजों मोनसे समाव रादाय खादोंमोन आरो बे रादाय बायदियै दिलीप सयकियानो भटखौ होनाय जादों एबा भट होनो थाखाय खावलायदोंमोन जे बेवहाय हारि माहारिसानि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायनि थाखाय क'क्राझार लकसभाया गोलाव सम गुबुन हारिनि आखायाव दंमोन जायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि बायदि आथिखालाव बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथायाबो गोबां दफाखौ मावफुंजाबाय आरो बेनि अनगायैबो बे समाव क'क्राझार लकसभायाबो बर'नि आवथायावनो फैफिननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारि बिथाङा। फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि सार्थआव आरो गुबुन मोनसेया जाबाय 25 लाख बर'फोरनि जि साननाय हनाय बेखौ भारतनि जि 543 जि एमपि लकसभानि जि सिट दं बैयाव सासे बर' फिसाया थांनानै बर'नि जि जेंना सुस्रांनांगौनि थाखाय जि बाथ्रा बुंहरनांगौनि थाखाय बिसिबिजों मोनसे स्टेन्डार्ड लेभेलनि मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। दा बेखायनो बै एग्रिमेन्ट लेखायै जोङो दरं आरो अदालगुरियाव जों बिजेपिनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन आरो बिथांमोना बिजेपिया नोङो क'क्राझार जि लकसभा समस्ति दा बैयाव जि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बे लेखायैनो जों मोननैबो समस्तियाव क'क्राझाराव जोङो लकसभानि थाखाय जोङो एमपि हिसाबै जों जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ जों देरहाहोनो हादों आरो बेबायदिनो दिलीप सयकियाखौ जोङो दरं अदालगुरिनि बर' रायजो राजाफ्रा भट होनानै खौसे भट होनायनि गेजेरजों जों देरहाहोनो हादों आरो बे सार्थनि बे मोननै सार्थखौ लानानैसो दुलाराय बर' फरायसाफोरा एमपि इलेक्सनाव बिजेपिनो भट होनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन। बिथां अबिद नार्जारि बिथांनिफ्राय रोखा बाथ्रा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय आरो क'क्राझार लकसभाखौ उदां खालामनो थाखाय बर'नि आखायावनो लाबोफिननो थाखाय बे समाव दिलीप सयकियानो मोनसे समाव भट होनो गोनां जादोंमोन एबा भट होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदोंमोन। नाथाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया थांनाय गोलाव सम बिथांमोना दरं अदालगुरियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोनखौनो एबा बै समावबो दिलीप सयकियानो भट होदोंमोन एबा बिजेपिनो बिथांमोना भट होनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय बै समावबो बिथांमोना क'क्राझार लकसभाखौ उदां खालामनो हायाखैमोन। नाथाय बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनसे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाजोंनो थादोंमोन बिजेपिजोंनो बिथांमोना थानानै भट होनो थाखाय खावलायदोंमोन। सानजा फारसे रायजो जानाय बिथांमोनखौ खावलायदोंमोन आरो भट होनो थाखाय बिथांमोना खावलायसेयावबो भट होसेयावबो नाथाय क'क्राझार लकसभाखौ बिथांमोना उदां खालामनो हायाखैमोन। नाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों नाजानायजों बर' हारिनि एबा सानजा फारसे रायजो जानाय रायजो राजाफोरनि गोख्रों नाजानायजों दरं अदालगुरियाव बे समाव दिलीप सयकियाखौ देरहासार खालामदों आरो बेनि अनगायैबो क'क्राझार जे बर'नि मोनसे एबा बिटिआर ओनसोलाव गोग्लैनाय मोनसेल' लकसभा जाय लकसभाखौ उदां खालामनो थाखाय मोनसे पलिसिनि गेजेरजों बे समाव बिथांमोना नाजादोंमोन आरो नाजानानै बे समाव उदां खालामनो हाबाय एबा बर'निनो आवथायाव बर'नि आखायाव बे समाव क'क्राझार लकसभाखौ जों मोनफिननो हाबाय आरो बेनि अनगायै बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव सानजा फारसे रायजो जानाय सानजा
सानजा फारसे जा गहपुर बिश्वनाथ बैफोरनि बर'फोरखौ जों थिसननो हाबाय एबा बिटिआरनि आवथायाव जोङो लाबोनो हाबाय आरो बेनि अनगायैबो बिथांमोना हानि फोरमान बिलाइनिफ्राय लानानै बे समाव बिटिआरआव भट होनो हानाय मोन्थाय एबा सिमाखौ जों बांहोनो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारि बिथाङा। जि स्टेटनि जि आफादगिरि दिलीप शइकिया मानगोनां बिथांनो जे बै समाव एमपि इलेक्सन समाव मानो एबसुआ भट बिनानै होदोंमोन होननानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन निउस पर्टेलनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा बायदिसिना बानसावलाबायबाय थानाय जादों। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रोखा बाथ्रा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय थांनाय 10 बोसोर जि क'क्राझार लकसभा समस्तिखौ जि बिपिएफनि समाव जि खोमानानै लाबाय बै मोननै एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय लकसभा समस्तियाव जे बिजेपिनो भट होनांगौ दिलीप शइकियानो भट होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसाफोरा बुंदोंमोन। मानोना थांनाय 2019 मायथाइयाव बिपिएफनि सरकार थानाय समाव बिथांमोना नाङा फाङा अदालगुरि आरोबाव दरंनि बा मंगलदैनि जे बर' रायजो राजाफोरखौ बेखौ बिजेपियाव भट होनांगौ होननानै बिथांमोना सिगांग्रो बुंदोंमोन। नाथाय बै समाव बिथांमोननि बाथ्राखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा अदालगुरिनि रायजो राजाफ्रा मंगलदै ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्रा बिजेपिनो भट होदोंमोन। नाथाय बिथांमोना बै समाव बिजेपिनो भट होसेयावबो नाथाय बिथांमोना क'क्राझार लकसभा समस्तिखौ उदां खालामनो हायाखैमोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि सार्थआव आरो गुबुन मोनसेया जाबाय 25 लाख बर'फोरनि जि साननाय हनाय बेखौ भारतनि जि 543 जि एमपि लकसभानि जि सिट दं बैयाव सासे बर' फिसाया थांनानै बर'नि जि जेंगोना सुस्रांनांगौनि थाखाय जि बाथ्रा बुंहरनांगौनि थाखाय बिसिबिजों मोनसे स्टेन्डार्ड लेभेलनि मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। दा बेखायनो बै एग्रिमेन्ट लेखायै जोङो दरं आरो अदालगुरियाव जों बिजेपिनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन आरो बिथांमोना बिजेपिया नोङो क'क्राझार जि लकसभा समस्ति दा बैयाव जि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बे लेखायैनो जों मोननैबो समस्तियाव क'क्राझाराव जोङो लकसभानि थाखाय जोङो एमपि हिसाबै जों जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ जों देरहाहोनो हादों आरो बेबायदिनो दिलीप शइकियाखौ जोङो दरं अदालगुरिनि बर' रायजो राजाफ्रा भट होनानै खौसे भट होनायनि गेजेरजों जों देरहाहोनो हादों आरो बे मोननै सार्थखौ लानानैसो दुलाराय बर' फरायसाफोरा एमपि इलेक्सनाव बिजेपिनो भट होनांगौ होननानै बुंनाय जादों।